खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय दा बे समाव नोंथांमोन माखासे गोदान आपडेट लानानै फैबाय पिसिडिसि चेयारमेन आरो टिसिएलसि चेयारमेननि एप्लाइनि लास्ट डेट लोगोसे बिथांमोननि एडुकेसनेल क्वालिफिकेसना मा जानांगौ लोगोसेनो पिएमइवाइजिनि सार्भेनि लास्ट डेट आरो मा लास्ट डेटआ एक्सटेनसन जाबाय नामा सार्भे खालामब्लाबो नोंथांनि न'आ केन्सेल थांनो हागौ लिस्टआव हौवानि नामाव फैनायखौ हिन्जावा लानो हागोन ना हाया सार्भे समाव मेनलि मा डकुमेन्ट्स नांगौ आरो मा डकुमेन्ट्स गैयाबाबो जागोन लोगोसेनो माबायदि गोदान नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागौ बे गासैखौबो जों बे भिडिअ जोङो सावरायनो थांगासिनो दङ लोगोसेनो जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय बिटिसिनि गोदानै दाजानाय सरकारा थांनाय 14 अक्ट'बराव गावसोरनि एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव माखासे थांखि लानाय बायदि बिथांमोना थाबैनो पिजिडिसिआव नांगौ जानाय चेयारमेन आरो माखासे मेम्बार्सफोरखौ बिथांमोना थाबैनो सुफुंनो थांगासिनो दङ बा फिलआप खालामनो थांगासिनो दङ फैबाय थानाय 31 अक्ट'बरनि सिगांनो बिथांमोना गासै पिसिडिसिनि चेयारमेन गासै 420टा पिसिडिसिनि चेयारमेनफोरखौ बिथांमोना फिलआप खालामनो थांगासिनो दङ आरो बे पिसिडिसि चेयारमेननि एप्लाइ बा मेम्बारफोरनि एप्लाइ बेयो जागासिनो दङ जोङो बिथांमोना जेफोर नटिस फोसावबाय जोङो बेयाव नुगासिनो दङ जायफोर चेयारमेननि थाखाय एप्लाइ खालामगोन बिथांमोना एटलिस्ट माने क्लास 10 पास जानाय आरो जायफोरा टिसिएलसि चेयारमेननि थाखाय एप्लाइ खालामगोन बिथांमोना 10+2 पास जानाय आरो जायफोर मेम्बारफोरनि थाखाय एप्लाइ खालामगोन बिथांमोनाबो क्लास 10 पास जानाय जाथारनांगोन दिनै जाबाय 18 अक्ट'बर आरो पिएमइवाइजि न'नि सार्भेनि लास्ट डेट नाथायब्ला बेखौहाय बारायनानै गाबोन 19 अक्ट'बर बेसिम बारायनाय जाबाय सानसेनि थाखाय बेखौ बारायदेरनाय जाबाय मानोथो होनब्ला गोबां डिस्ट्रिक्टआवनो बा गोबां जायगायावनो दासिमबो माने पिएमइवाइजि न'नि सार्भेया जोबाखै बिनिखायनो बेखौ नोजोर बोनानै गाबोननि सानसिम बा सानसेनि थाखाय बारायदेरनाय जाबाय माखासे मानसिया गोबां सोंहरगासिनो दङ हौवानि नामाव फैनायखौ हिन्जावनि नामाव लानो हागोन ना हाया होननानै नाथायब्ला रायजोफोर हौवानि नामाव फैदोंब्लाबो नोंथांमोना हिन्जावनि नामावहाय खामनानै बेखौ लानो हागोन बा हौवाया जुदि न'आव थाया गुबुन जायगायाव थायो नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सखौ होनानै बे न'नि सार्भेखौ नोंथाङा खामनानै सरकारि न'खौ लानो हागोन जायखौनो फट' दिखांगोन बिनिनो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ होनांगोन आरो माखासे मानसिफोरा जब कार्ड गैया बा बेंक पासबुक गैया नाथायब्ला बे समाव नोंथांमोना अनलि आधार कार्ड होनानैबो नोंथाङा सार्भे खालामनानै बा सार्भे खालामजानानै नोंथाङा एप्लाइ खालामनानै दोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोरा टटेलि नेम लिस्टआव गैया बा सार्भे लिस्टआव गैया नोंथांमोनाबो पिएमइवाइजि न'खौहाय मोनगोन बा नोंथांमोना जेब्ला दा बे समाव नोंथांमोना सार्भे खालामगोन बा नोंथांमोना फट' थिखांजागोन अब्लानो नोंथांमोना लिस्टआव गैयाब्लाबो नोंथांमोनाबो बे न'खौहाय मोननो हागोन बिनिखायनो नोंथांमोना साननो नाङा आहा लिस्टआव नाम गैया बेनिखायनो आं न' मोननाय नङा होननानै नाथायब्ला नोंथांमोनाबो न'खौ मोनगोन बेनिखायनो नोंथांमोननि जायगायाव जायफोरा सार्भे खालामनो थांदों बिथांमोनखौ थाबैनो लोगो हमनानै नोंथांमोना सार्भे खालामजादो नाथायब्ला रायजोफोर नोंथांमोननि न'खराव सार्भे खालामब्लाबो नोंथांमोना न' मोनाबो जानो हागौ जुदि नोंथांमोननि न'खराव जुदि ट्रेक्टर दङबा बा नोंथांमोना जुदि आवगाय न' मोनखांबायब्ला अब्ला अलरेडि एक्जिट होनानै आदारानो सापर्ट लाया बा जब कार्डआनो सापर्ट लाया अब्लाबो नोंथांमोना न' मोननाय नङा लोगोसेनो नोंथांमोननि न'खराव जुदि दानफायाव 15,000 जुदि दरमाहा मोननाय गभर्नमेन्ट जब मावगासिनो दङब्लाबो नोंथांमोना बे न'खौहाय मोननाय नङा नोंथांमोना सार्भे खालामबाबो बेखौ अलरेडि माने सिस्टेमानो केन्सेल खालामखागोन बिदिब्ला रायजोफोर जायफोर जायगायाव पार्टि वाइसआव लांदों आरो दासिमबो नोंथांमोननि जुदि गामियाव जुदि सार्भे खालामाखैब्ला नोंथांमोना थाबैनो नोंथांमोननि डेभेलपमेन्ट ब्लक अफिसनि बिडिअखौ लोगो हमदो नोंथांमोननि जायगायाव जे सार्भे खालामाखै बेखौ गांसे एप्लिकेसन लिरनानै भिडिअनो साबमिट खालामदो अब्लानो नोंथांमोननि जायगायाव जिआरएस जिपिसि बिथांमोनखौ नोंसोरनि गामियाव थिनहरगोन बिदिब्ला रायजोफोर दासिमबो जायफोरना सार्भे खालामाखै थाबैनो खालामना लादो मानो होनब्ला 18निफ्राय 19 अक्ट'बर सानसेनि थाखाय लास्ट डेटखौ बारायनाय जाबाय बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ जेसेबांहाय एसेबां शेयार खालामदो जायफोरा डाउट दङ बा दासिमबो बुजियाखै बिथांमोना जाहाथे एसेबाबो बे भिडिअखौ नायनानै बुजिनो हानाय बायदि आरो नोंथांमोना जुदि माबाफोर कुइसन दङब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो आं गासैबो कमेन्टनि एन्सारखौ नोंथांमोननो होनो नाजागोन आसा खालामो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय